जों दिनै आरो फाइ सफायलाय जों जोंनि आरो साब्रोमबो जे बुबाग्रारि माने बिसिङावनो जोंनि रेलि जोंनि जे बांलादेश जोंनि खुंथाइ बारा दं जे आरो टसार बा सिखाना जतनो माइ खायजा मोनो तै जों खादुमा आरो रेलि खालायबो बा इन्डिया गभर्नमेन्टबो खायसा प्रेसारनि नायलायबो स्टानि ओंखायनो जोंनि UN दङ इउनाइटेड नेसन आरो बिसिङावनो इउनाइटेड नेसन प्रेसारनि बा बांलादेश न तै जोंनि जे खुंथाइ बारा जे माइनरिटि कस्त रजाक मोनो तैनो अमायखे जों दाबो आरो खादुमा रेलि खालायबो दङ ओंखायनो प्राय साब्रोम टाउन बायदि 1.5 किल'मिटार बा 2 किल'मिटार ना इनके बहाय र' जों र' फायलायबोनो दिनै खादुमा रेलि खालायबो दंलायबो गोबां दिनै बुसकाङावबो बरक बांमानो थांजा ओंखाबा उनक्लगावबो खायनो गोबां मानो बरक दङ ओंखाम मायखौनो खादुमा रेलि जों खालायबोनो जों खायसा सेफ देंलाय मानो बा जोंनि हाव ओंथों बा yang बांला हाव ओंथों बा जे जागाव जोंनि खुंथाइ बाराबा सिनटि प्रासा दङ बनो तैनो जों आरो जागाव रेलि खायसे खालाय माने इनके रेलि न तैनो जाबक जों आरो जागा पालके मिले लायबोनो जों हिलायबो दङ बाहायखेनो जों बुसकां सालो जे फानो बाहायखेनो जों थानसा खायबै जोंनि जे मानथाय सफायबा जे फानानो जोंनि बर'राव बाहाय गाहाम मानाय बाहायखेनो जे जागाव थाङै जों सान्तिखे दंमानाय बनो तैनो जों माखायलायबो बा जोंनि जे पावार गोदै पावारलेस दंमाने र पावार अफ फाइले जनो बा जे फानो बाहायनो तैनो जतनो मिले लायबोनो जोंनि वानसा हुन्दी तिप्रासा हुन्दी जतनो आरो जा मिलेबोनो जों दा रेलिबो जों हिलायबो दङ वाखौनो मिलेबो बुसकां सालाबो मायखेनो जों खानसेखौ मिलेबो जोंनि तिप्रा हाव बा जोंनि इन्डिया हाव जों मायखेनो दंलायनाय